आफादा दिनै 58 बोसोराव आगान होबाय आरो बे गोथार सानाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बे गायसननाय सानखौ जोङो गाजा गोमजायै खुंफुंदों। आसाम नाङै गुबुन गुबुन जिल्ला दखरा जोंनि स्कुल कलेज इउनिभार्सिटि जेराव एबसुनि इउनिट कमिटि दङ, स्टेट कमिटि दङ आरो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा क'क्राझार जिल्लाजों लोगो नांनानै क'क्राझारनि बे UN एकाडेमि केम्पासाव जोङो दिनै जोंनि आगुनि दैदेनगिरि, आथिखालनि बिबानगिरि आरो जोंनि फरायसा फरायसुलि, जोंनि दखरा जिल्ला गासैनिबो बाहागो लानायजों मेहेरगोनाङै जों बेखौ खुंफुंदों। दिनैनि बे गोथार सानावनो 1967 मायथाइनि 15 फेब्रुवारियाव क'क्राझार ट्राइबेल रेस्ट हाउसआव दुलाराय बर' फरायसा आफादखौ गायसननाय जादोंमोन, मिरु आफादखौ। आरो 1967 मायथाइनि सिगां गवालपारा जिल्ला बर' फरायसा आफाद दङमोन आरो बे गवालपारा जिल्ला बर' फरायसा आफादनि दैदेननाय नाजानाय बानजायनायावनो मिरु आफादखौ दानाय जादों आरो जेराव बानेश्वर बसुमतारीखौ आफादगिरि, कनकेश्वर नार्जारीखौ गाहाय नेहाथारि हिसाबै बिबान होनाय जादोंमोन आरो बेबायदिनो दिनै गोलाव सम दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार फिरफिला गोमो गाबनि दाहाल थुंग्रिनि बे फिरफिलानि जि सिङाव थानानै हारि दानायनि, हारि सिबिनायनि, हारिनि थामोनथा रैखाथि, जोंनि जि जेंना जेंसि सुस्रांनायनि हाबाफारिखौ जों मावबोगासिनो दङ। बे गोलाव समाव बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जानाय साफ्रोमनिसिमबो आनान गसाइनियाव आर'ज गाबदों बिथांमोननि आलो गोजोननि थाखाय। एबसुआव हाबा मावलांनाय साफ्रोमबो जोंनि सोरगोआरि जालांनाय बिथांमोननिसिम आङो आर'ज गाबदों आरो लोगोसेनो आथिखालाव मावबाय थानाय जोंनि बिबानगिरि बिथांमोननो आङो बे गोथार गायसननाय साननि बेस्ट उइसेस, आंनि ग्रिटिंसखौ आङो जासिहरबाय। दुलाराय बर' फरायसा आफादनि हाबा मावनाया मालाबाबो थाबथानाय नङा। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जि बड'लेण्ड रायजो दाबिनानै जि जावरिखांनाय रेनेसां रिभलिउसन लाबोदोंमोन आरो गेरेमसा हारि दानायनि जि मोन्थोर होनानै गालांबाय, बे मोन्थोरा जोंनि बिखा बिख्लो थै मोदोमाव गोथाङै दिनैबो दङ। जों आल्टिमेट थांखिसिम थांनांगोन आरो दिनैनि समाव BSc, BTC, BTR बे सोमावसारनायनि गेजेरजों जों राजनैतिक आरो संबिधानिक जि अधिकार मोनबाय, बेखौ आरो मर जोङो क्लियार खालामनानै मर अट'नमि, मर फाइनान्सियेल पावारनि बेबस्थाजों बड'लेण्ड बे 6 सिडुल काउन्सिलखौ मजबुत खालामनांगोन। आसामाव थानाय, बेंगलाव थानाय, त्रिपुरायाव थानाय, मेघालयआव थानाय, बांलादेश, नेपाल जेरावखि बर'फ्रा थाया मानो बयनिबो सेफटि, सिकिउरिटि, बिथांमोननि भबिष्यत, राव, हारिमु आरो बिथांमोननि रैखाथिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लाबो हाबा मावबोदों, हाबा मावलांगोन आरो दिनै बे एकर्डनि जिखिनि दफा, बे दफाफोरखौ मावफुंनायाव दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै मेक्सिमाम लेभेलाव मोनहैबाय। आद्रा थानाय दफाफोरखौ स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन खालामनांगौ, 6 सिडुल एमेन्डमेन्ट 125 लाबोनांगौ नैबे बाजेट सेसननि गेजेराव। बिनि थाखाय जोङो नाजाबाय थादों। नखर मन्थ्रिखौ लोगो हमदों, गुबुन गुबुन लेभेलाव जों सावरायदों। सिमा बारायनानै गामि सोसननांगौनि बेलायाव गिबि मन्थ्रिजों रायज्लायनानै आरोबाव गामि सोसननायनि थाखाय डिटेल मोनसे प्लेनिं आरो पलिसि लानानै गामिनि लिस्टफोरखौ तयार खालामनाय जादों। गासै रेभिनिउआनो जा, फरेस्टआनो जा, फरेस्ट राइट एक्टनि गेजेरजों हा होनांगौनि थाखाय बे खामानिखौ मावनाय जादों। दा बे गासै जि बेबस्थानि गेजेरजों एबसुआ मालाबाबो जोङो जिरायनानै थायाखै आरो एबसुआ मोनसे खारबाय थानाय सिगाङाव जोनोम जानाय लोगो लोगोनो जि मोनसे स्पिडआव हाबा मावदोंमोन, दिनै बिनि 10 गुन स्पिडआव जोङो हाबा मावनो गोनां जादों। बिनि गेजेरावबो दिनैबो जोङो माखासे मोगा मोगि दिनै गैजारोङैनि थासारिया दाबो दङ, बेखौ जोङो गैया खालामनांगोन। बेनिफ्राय जों उदां जानांगोन। इलिटारेसिनि जेंना, इडुकेटेड आनएमप्लयमेन्टनि जेंना, लेक अफ क्वालिटि इडुकेसननि जेंना बे दाबो दङ। समाजाव दायना दायनि, जौ जुवा, ड्राग्स, हिउमेन ट्राफिकिं, चाइल्ड मेरिज बेखौ जोङो गैया खालामनानै जोंनि फरायसा फरायसुलिफोरखौ बिश्व दरबाराव मुलुग लेभेलनि स्टेन्डार्डआव जोंनि IIM, IIT, मेडिकेल कलेज, इन्जिनियारिं कलेज, सिभिल सार्भिस स्टेट आरो नेसनेल लेभेलनि आरो जोंनि बर' मिडियामनि जिखिनि थासारि जेंना जेंसि दङ, बेखौ रोखायै राफोदै जोङो सुस्रांनानै बर' हारि दानायनि इसिं आरो बायजो जोङो गासै बिथिङाव हाबा मावनांगोन। बे समायखिराखौ दिनै जोङो बे जोनोम सानाव जों लाबाय आरो फैबाय थानाय 100निफ्राय 1000 इयार्ससिम एबसुआ बर' हारि दानायनि थाखाय निस्थाबान, खुनु मेंनाय बानाय गैयाजासे, खुनु जोङो जिरायनाय गैयाजासे
जोङो सेल्फलेस भलुन्टारि सार्भिस होलांनायनि गेजेरजों हाबा मावगोन आरो बे साफ्रोमबो एबसु बिबानगिरिफोरनि माने गुबै आरो गाहाय थांखि आरो समायखिरा जानांगौ आं बेखौनो दिनै खावलायबाय गोजोन्थों 125 एमेन्डमेन्ट बिनि सायाव गभर्नमेन्ट अफ इन्डिया गभर्नमेन्ट अफ आसामा क्लियार मोनसे स्टेन्ड लानानै दङ बे एमेन्डमेन्टखौ लाबोनांगौ आरो गासै नर्थ इस्टनि 10-6 सिडुल बयनोबो मर अट'नमि मर फाइनेन्सियेल क्षमता होनानै जोंनि जि लेजिस्लेटिभ एक्जिकिउटिभ आरो एडमिनिस्ट्रेटिभ क्षमताखौ बांहोनांगौ बेनो बयनिबो स्पिरिट आरो बे स्पिरिटआव प्रधानमन्त्री गृहमन्त्री आसामनि गिबि मन्त्रि बयबो एकमत आरो बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांनि टिमा खामानि मावगासिनो एबसुआ जोङो प्रेसार ग्रुप आरो दाबिग्रा आफाद हिसाबै जोङो सरकारखौ प्रेसार होगासिनो दङ बेखिनियानो आरो फैबाय थानाय समाव मोजां रादाब मोजां खौरां जोङो इमिडियेटलि फैबाय थानाय 1-2 मासनि गेजेराव मोनगोन होननानै जोङो आसाबादि आरो बिनि थाखाय जोङो खामानि मावगासिनो गोजोन्थों थेंक इउ